रुंसारि कमिराम बसुमतारी बिथांनि दिनै गोथार सारादुनि सान आरो दिनै बे दुखुनि सानाव उदालगुरि जिल्लानि बर'बाजार दखरा एबसुनि सिङाव थानाय नैबे कपाटी खुजुआबिल गामियाव जोङो बयबो थुबुर जानानै खौरां लाफैदों आरो बिथांनि जि मुसुखायाव बिबार बावदों। आफा इसोर बोराइ बाथौनि जि सोरगोआव बिथाङा जाहाथे अरायबो आलो गोजोनै थानो हायो बेनि थाखाय आनान गसाइ बिथांनिसिम गोरबोनिफ्राय आरज गाबदों। कमिराम बसुमतारी बिथांखौ मिथियै रावबो गैया। बिथाङा सासे सहज सरल खोब साधारन सुबुंमोन। बिथांनियाव खुनु बेबायदि डिग्री बा डिप्ल'मा गोजौ सोलोंथायाव फरायनो मोननायनि जेबो खाबु गैयामोन बा बिथाङा बेबायदि फरायाखैमोनबो, जिहेतु बे थासारियानो बेबायदि जेबो गैयामोन। थांनाय 11 नभेम्बर 2024 मायथाइयाव बिथाङा रुंसारि जायो आरो रुंसारि जाजासिम बिथांनि बैसोआ 86 बोसोरमोन। बिथाङा जिखिनि बर' हारिनि थाखाय जोंनि समाज आरो जोंनि ओनसोलनि थाखाय जिखिनि सोरजिनानै गालांबाय, जिखिनि क्रिएशन, बाथौ मन्दिरावनो जा ब्रह्म मन्दिरावनो जा, जोंनि राजुवा अनुष्ठान प्रतिष्ठान बा जोंनि जि सरकारि अनुष्ठान प्रतिष्ठान जेराव माने कन्स्ट्राक्शन बा फाउन्डेशन ले बबेबा गेट आरो जिखिनि माने दानाय लुनायनि खामानि, सासे स्काल्पटर महरै गोख्रों आरो राफोद गोसोनि सासे महर दानगिरिमोन आरो बिथांनि महर दाननायनि गेजेरजोंनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि, बर' थुनलाइ आफादनि गुबुन गुबुन जुथुम्मायाव, मिरुनि जिल्लानि जुथुम्मायाव जायफोर गेदेमा आलासिफ्रा फैदों नेशनेल लेभेलनि बा गुबुन गुबुन लेभेलनि, बिथांनि जि दंफांजों जि महर दाननाय बे सोरजिथायफोरखौ जोङो होनानै मान बावनो थाखाय जों खाबु मोनदों। 2003 मायथाइयाव जेब्ला बड'लेण्ड दाबिखौ लानानै दिल्लीयाव बर' मेला खुंनाय जादोंमोन उरखाव गोरा ब्रह्म बिथांनि इनिसियेटिभआव, बे समाव गोदान दिल्लीयाव बिथाङा गासै बिथांनि क्रिएशन बे मुवा बेसादफोरखौ लांनानै डिसप्ले खालामनाय जादों। दा बेखायनो दिनैनि समाव कमिराम बसुमतारी बिथाङा सासे साधारन सुबुं जानानैबो हारिनि थाखाय जिखिनि मावनानै गालांबाय बियो जोंनि थाखाय गेदेर मोनसे अबदान, बिथांनि जि कन्ट्रिबिउसन। आरो बेखायनो साफा साफा सुबुङानो गिदिर गिदिर खामानि मावनो हायो। बिथाङा सोलोंथाइ, गोजौ सोलोंथाइ मोननायबो जानो हायो बा गोजौ सोलोंथाइ मोनाखैबो जानो हायो, खिन्थु गावनि प्रतिभा, गावनि जिनियासनि गेजेरजों जिखिनि खामानिखौ बिथाङा मावबाय बि दिनै अमर जानानै थाबाय। जों मिथिगौ सुबुङा बयबो जोनोम जायो, थैयो, सोरबा गोलाव आयु लानानै थांनानै थायो, सोरबा हरखाबै रुंसारि जायो, खिन्थु जोङो थांना थानाय समाव जिफोर खामानिफोरखौ मावो बेयो जोंनि समाज आरो हारिनि थाखाय अरायबो गेदेर मोनसे अबदान जानानै थायो। दा बेखायनो कमिराम बसुमतारीनि दिनै सारादुनि सानाव दिनै गासैबो आफादफोर, गौथुमफोर, हान्जाफोरा दोलै नोगोरै दिनै खबर लाफैदों, बिबार बावफैदों, मान होफैदों आरो बेनो हारिनि खौसेथिनि, हारि थांना थानायनि, गोथां हारिनि नेरसोन होननानै आं बुंनो सानो। बे दुखुथियानि बे समाव आङो न'खरनि सोद्रोमाफोरजों दुखुआव बाहागो लाफाबाय आरो बिथांनि सोरगोआरि आत्मानि अराय आलो गोजोननि थाखाय आङो फिन खेबसेबाव इसोरखौ आरज गाबबाय। गोजोन्थों।